बेखौ लादो दावहा नांदो सारायजों खोस्लिजों दावहा नांदिमा लागा बरायहरबाय नोंथांमोनखौ नैबेनि समाय लानानै आं बेनि खर' दांनानै बुङो आं दिनै भिडिअ बानायदों आरोना माने बरायहरलायबाय आरोना नोंथांमोनखौ दिनैनि गिबि खेब निउटन ब्लगाव नेरसोनथिजों गाहाम बाजै फुजाबो दंजाहैदों बेहाय माने लोगो मोनफाया आरोना ओमफ्राय दे बाजै फुजानि जोबथा खांनाय फिसा स' भिडिअखौ नायदो लाइक कमेन्ट खालाम शेयार आरो लाइक थाबैनो 30K खालाम 30K आव मोनसे सारप्राइज भिडिअ लाबोगासिनो आरोना सालथेया जोंना बेखौ आं माने स्पेसियलसो हांख्रायगोन बेखौ 30K आव ओरैबायदि आलासि महरैसो सानैखौ बोराय बुरैखौबो ओमफ्राय आं बिसोरनो मोनसे गोबां माने बर'नि फेमास बुस्थु गानहोगोन आरोना बिसोरनो स' नायनो थियारि दा थियारिबा थाबैनो 30K खालाम कमेन्ट खालाम जाय नायनो गोसो कमेन्ट खालाम माने बेखौ साननानै दा मानसिया दोनथ'नासो दङ 30K माला जायो नोंथांमोना माला बुसोलाबायनानै दै सारख'लाबायनानै होयो नंगासिनो आङो नायलांदो होमबा ना नायाव जासिगोन दिनैखौ हा फंबाय मा खुसि खुसिथारफ्रा मानसियालाय दासानदिलाय खुसि फैसायानो फैसा दा आंनाव मारै एभेलेबेल फैसा मानि गेम गेलेनो हागोन नों रामि मार्सआव रामि मार्स गेलेनो हागोन नोङो मिथिबाय गेलेनानै फैसा खामायनो हागोन ओरैबायदि नोङो गस्ला लंपेन्ट गान गोदान नाय बेदरै जा नंगौ गेलेनायनो नोङो नों फोरोङोबा गेलेजागोन गेलेमारदो नोङो मोजां गेमा मोजांब्रा बरिया फैसा खामायो खामायबाय थानो हायो आं बेजोंथ' दुगाना गेले आंखौ फोरोंलाय ना मबाइला माने नैबेखौ नै बेखौ लांदो ओमफ्राय बेयाव आंनाव दंखायो नालाय ओमफ्राय डाउनलड खालामदो ओरैहाय नै दसे नेथ' नांगोन माने जाबायबो नै डाउनलड जाबाय नोङो दा बेयाव गेलेनानै फुरा फैसा खामायनो हागोन आरो नोंथांमोनहाबो आंनि डिसक्रिपसन दं लिंकआ डाउनलड खालामनानै गोसोबायदि गेलेनो हागोन आरो फैसा खामायनो हागोन आरोना फुरा गेलेसिदो फैसा खामायदो माने एभेलेबेल फैसा मोनगासिनो दङ आं बेजोंथ' दा फुरा बावखुंग्रिनि थियारि लागासिनो दं आरोना दा नोंबो गेलेनायदो अब्ला नोंथांमोनहाबो गेलेदो माबायदि दिरि कमेन्ट पिनाव दङ डिसक्रिपसनाव दङ थांनानै डाउनलड खालामदो गेलेदो बिदि बानाय आइदो आइखोनो फाग्ला आयै बाजै फुजा आइयो माथो सोलायजोबो मानसिया बिखौनो थाङै थाङै गुबुरसिन जाबोलायथारदों माखौबा गेंगारग' नायदो हालोदफ्रा केमेरायाव आयौ माथो सिखाया बबेनि नेपाल का फुख्रि ओमफ्राय मानो लिंहरदों आंखौ नैबे जि बिस्टिकमनि समाय बुंलायदों फाइनालि आं गोसोथोननाय मोनबाय होननानै सोलायदों होनदों आरो ना बियो माने दा दावहा नांसिगोन आरो ओरै हमजामबिलाय नों ओरै हमलाय ओमफ्राय ओरै हमदो नैखौ लादो दावहा नांदो सारायजों खोस्लिजों दावहा नांदिमा लागा ओरै मा अस्ट्रेलियानि अमा ना मा होनदों बियो आयौ आइखौ नों माथो बेगरजोबसो माबायानो मिजि माने ओंख्रि जाखांबावबाय माला मानो दाना संखाजोब्बाय गासिबो नैबे नोङो मा आयौ होमबा ओंखाम जाखांबाय होमबा नोंसोरो होद होमबा जानांसिगोनलै जानांला देब्रा अननानै बिबोनानो खुरना होदोब्रा ओंखामखौ एसे मा नों जानला मोनला मानसिब्रा हैस अननाय गैया नामा नों बिबोना सासेल'खौ मारै मा होनदों जानो होननानै फैखानायसो अमाजों ना सालथायानो लिंहरखाबाय आयौ मासाला गैले लामायाव गाइखेर गेंहैयो आरोना बे दे सिबगोर मोजांनो जायगाफ्रा मा होनो होमबालाय जाला आङो ओंखाम संफिननांगौबा बेदरखौल' हरदो आंनो सोनानै थेवबो आं बेदरखौ नागारा आरोना मानो संग्लिनांगौ नोंसिनाथ' आलासिफ्रा ओरैसो जाहैजोबगोन ना न'आव माबायावसो जोंनाहाय नालि जारखान मोनसे चेनेल खुलिबाय आरोना बाजैया जोंना बे नालि जारखाना फाग्ला साइकेल सालायबा खिखिलाबाय थाग्राया बिनि हिनजाव आरोना बाजै फुजा आरोना बियो माने बिनि चेनेलखौ गाव सिनानै हरबानो जाबाय आरोना नालि जारखान बुरिया बाजैनि गेवलां गेवथां मोसानाय दं आरोना बे चेनेलाव नायदो मोजां मोनोबा लाइक खालाम आरो साबसक्राइब दाबावखा बे बावबायथ' खनसे सोबा जाबाय होनना सानना लादो आरोना लामाफ्राव लोगो मोनबा दा जा बाजै फुजानि चेनेलखौ नालि जारखानखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरोना आदै बेदर फेमिलिफोर मिक्सार एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर एन्टारटेनमेन्ट वाल फेमिलिफोर मिस्टार नालि फेमिलिफोर आरो मा दंबावोमोनलाय आंनि सेराव दागसं चेनेलनि फेमिलिफोर गावसिना होदो बाजै फुजानि चेनेलखौ थाबैनो फैसा खामायनानै अमा मासे फिसिनो हानायनि बाजैया जोंना आरो जोंनालाय
जोंना आनबक्सिंआ दानो जाथ'वा नङा सालथे जोंना ओरैबायदि सेलिब्रिटि खनसेनो 1 मिलियनसो लाबोगोन माने जोङो ने दे माने बियो मोनसे आरो माने बिनिखौ जोङो चेनेलखौनो ओरैबायदि बानायगोन खनसेनो 1 मिलियन बासो देखायगोन नङा सालथे खोनाबाय होनलाय खनसेनो 1 मिलियन साबस्क्राइबार जाबासो देखायगोन आरोना बेनि चेनेलखौ नङा होमबा खनसेनो 1 मिलियन जाबाथाय जों देखायबाय आरोना बिनि चेनेलखौ जोंहाय माने ओरैबायदि ग्र' जाबाय आरोना बियो स' बिनिखौबो नायनो एक्साइटेड जानानै थाबानो जाबाय आरोना जों गासिबो चेनेल फेमिलि जानोसै आरोना जोङो माने जुगखौनो जों ओरैबायदि डेभेलप खालामलांसिगोन आरोना जों दुन्दिया साइड लाबायनानै गोदामोना ओंखामा माबायाव मोना दोनबोलाय स' जोंना नालि बाजिया जोंहा नालि बाजि खालामबाय आरोना जा बिराद खामानि मावले मानसिया महरजों मोखांजों खामानिजों दामानिजों मिलायफ्लेलायनाय मा लाजिनांगौ सैथोखौ सैथो बुंनानै लानांगौ सैथो बुंनायाव मालाबाबो हेंथा जाया सैथो बुङोब्ला जेब्लायबो दावखैया फैसा गनाय मोनलाबायो ना मालाबा फाइनालि मल बेदर जानोसैलाय आरोना अस्ट्रेलियानि अमा जाहैदों बेयो माने आं बेखौ लाग्रोगोन आरोना जानो हायाबा दा दिगदार जागोन लाबाय स' फाइनालि आलु जानोसै मालाय संनाय मालाय सन्देर फैलाबायना मोनजालाबायनोसैलाय आरोना सन्देरा नुखाय नङा सन्देर बर' नोंसोरलाय नङा मा ओंख्रि दं होनदों माने टमेट' चाटनि नेक्स्ट बार्डे इन द वर्ल्ड दालि जहला हायदोब्रा नैबाव साखिनायसैलां दसे जानो जाम्बा अस्ट्रेलियानि अमाया माथो हाजो खर'आव मोनजालायो जाबावनो लुगैदोंलाय ओंखाम जानो नागिरदों गावा सिगां जाग्रोखाबाय ओमफ्राय आं जानो लुगैबावो गवानि गस्ला जाम्बा माबा लाबोनाय जाम्बा दे होनजालाय नोंस्रासो गवानि मोनगोन जोंहा आरो क'क्राझारनिखौ गाननाया नोंस्रासो गवानि मोनगोन बेखौ गवानि माबा मोना नामा खदैनि रायलायलायनाय दासिमबो खलय फाग्लासो माबाया खलाय माने ओंखाम जानायाव गाव माबा हिन्जाव सारस्रिनो मा मोनलाय खदै बलायलायलाय गवायाव माबा मोना होनदों नामा बिदिखौसो गवायाव मोना गावनाथ' दांनायाखै गवानि हाफपेन्टजों बायजोबदों आंखौ नै गवानि हाफपेन्ट टमेट' चाटनि निस बार्डे वर्ल्ड होनबोदों नोंथांखौ खनसे आं माबादोंमोन जाबावसै नों दा दालिजों टमेट'जों होमबा बांद्राय देखायसै आरोना जानायफोरखौ फाइनालि जों मागिहैबाय आरोना Joa, berkelai, bersaga, kumpul, musa deh, musa, saram jai jengna, job.